खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि उनाव मोजाङै दङ आरो आंबो इसोरनि उनाव मोजाङै दङ। जोंहा दिनै न'आव थांनो नागिरदों बेंटलाव जोंना चिरां डिस्ट्रिक्ट लोगोफोर स्कुल खुलिनोसै समबारावनो बेखायनो दिनै थांनानै गाबोन बेलासियाव फैनोसै आरो नोंथांमोननो खोन्थालांगोन आं चिरां डिस्ट्रिक्टआ माबायदि बेंटल टाउना माबाया बेंटला माबायदि बेंटल लामाया आरो जोंहानि न'आ माबायदि गरिबथार लोगोफोर जोंहानि न'आ खोन्थालांगोन। नै आलासि खथा थांसै खुसि थांसै मालाबा फैफिन दे आयं मालाबा फैफिन देबोरगाव गालांसै बेखौ आलासि गथ'खौ आंनि फिसाला लोगोफोर खोन्थालांगोन आङो जोंहा गरिबथार जोंहानि न'खौ खोन्थागोन मादार दं फादार दं मादार फादारथ' होना जोङो उन्दैनिफ्रायनो आइ आफासो होनखायो जोंना मामिबो नङा बाबाबो नङा जोंना आइ आफासो आइ आफाबो दङ लोगोफोर फंबाय दङ फंबायनि गथ' दं बिदा बिबाजै दं देखायलांगोन आं लोगोफोर नोंसोरनो हागौमानि दे होमबा थांगासिनो थांसै ससे थाबायनोसै दसेसो नायलांबाय। फाइनालि सफैबाय लोगोफोर नै सफैबाय फाइनालि न' मोनफैबाय मोनाबाय फासथायानो जाबाय नामा नै जोंना बडिगार्डफ्रा जारौ आबैमोननाव सफैबाय नामा बाबा मेङाखै मेंबाय आंनि फंबायनि बियो मोजां जिरायब्रा नै मा नामानि नोंना मा नाम दनिराज आंबो बारा मिथियालै आनै नोंनि नामखौ मा क्लासाव मोनखो 6 बेहाय नै मबाइलाव मोजां फराय दे आंहानि फंबायनि बिखुनजो आइ बेयो माला फैया आइयालाय दहाय फुङाव फैदों ए ओमफ्राय बे फिसौना बे फिसौ फिसालानि गेजेर फिसाला गेजेरनि फिसाला गेजेरनि बिजामादैनाव फैनानै मा मोनजाखोसै जाबाय अमा बेदरबो जाबाय बयलार बेदरबो जाबाय दे आयै दे लोगो मोनफैनानै गोजोन मोनबाय आयै आंबो नोंखौ नायनो लुगैना फैखादों मोजां द्र' जाफैबाय ना आयै ना नैबे आंनि आनै फंबायनि नानि मा नाम मोनलाय नोंना पुनम आंहानि आइ आफा आइया दासो माइ गायनानै फैदों जोंना आइया बुरैबाबो माइ गायो लोगोफोरनि आयै मा जादों नांलाहाय दा बुरैथारबायथ' माइ गायो आइया आंना मा होनबावनो गोदोनि बुरै जोंसो दा गायनोनो हाबावला लोगोफोर गोदो दंनाय समाव आं गायखेरनांगौ जारुनि मेट्रिक पास जानायनि मिस्थि लाबोदोंमोन नालाय मिस्थि निमखि जादों माइ गायनानै फैनानै मेट्रिक पास जानायखौ आइया माबायदि मोनदों आयै फिसौनि पास जानायखौ जाबाय मोजां जाबाय मा आंथ' खोनानोनो मोनजाबाय आफा बियो आफा आंनि आफा बोरायबाय दाबो हालेवबावो लोगोफोर फिसौनि मिस्थि थरसे मोनजानानै मेट्रिक पास जानायनि मिस्थि थरसे मोनजानानै माबायदि मोनखो आफायालाय गोजोन मोनबाय ना गोजोन मोनबाय आइमोन बयबो नुजोबगोन आफा बयबो नुजोबगोन गरिबथार लोगोफोर जोंहानि आइ आफा बोरायबाय बुरैबाय थेवब्लाबो आफाया मोसौजों हालेवबावो ना आफा मोसौजों हालेवबावो ना मोसौजों हालेवबावो जोंना आफाया दाबो आइया माइ गायो आफाया हालेवो हाजिरा एसे होदेरो लोगोफोर न'आव दंफैयो लोगोफोर जोंहा न'आव
दंफैयो मैया फैदोंमोन थांसै दा थांसै बेलासियाव थांसै दायो मालाय नै साजायनानै दोनसोगारदों सरकेसखौ मोजां मोनदों ओइ मा जादों नै जोंना आजाया आब'नि फिसाला लोमजादों दुगैनानै गस्लाखौनो गानाखै दाबो मने फट' खेबबाय अनखां देनां देरबा नायनो खेबबाय आङो अनखां नोंखौ बिमाजों दासो गानहोजाबाय आरो गस्ला मबाइलाव खेबबाय लासै लोमजादों एसे रायलायलाय अनखां एसे रायलायलाय हस्टेलावसो थायो बाबुआ आब' दाख्लै अपारेसन खालामनाया दख'ना हामबाय साला दख'ना गानाखै आब' गाहायनिफ्राय खेबनोसै आं ओरै सोनाबनि न' फुलखौ मोजां नुथारदों नै लोगोफोर जि मोजां आं खनले गायबाय बे फुलखौ थांजाया जाहाना नै राजा मा खालामदों मा खालामदों मा एम्फौ बेयो मा एम्फौ बेलाय खेरेन्दाय ओइस खेरेन्दायसो दाबुथार दुगाया जि गेलेफैदों जोंना राजाया नै दुस्थ'आ माला थाङो बाबा दाहाय दा थांसै ना एसे नायदो लोगोफोर फुला समायनाथारमोन फानलु थफा नामा बेयो फांसे लांजागौमोन नै ओरै फिसा माबा दङ फुल गार्डेन नार्सारि गार्डेन फोसाबथ'वाखै ओरैना सोनाबनि सिंनिखौ नाय सिंनिखौ आखाइया नांगोन दे सिंनिया मोजां नाय आखाइखौनो नुवा हाथाइखौनो नुवा नायदावबा नायनो नुवा दा जाम्बा नामा नोङो दासो स्रा मोनबाय आं लोहो मोनलायबाय आगैया आं नायहाथारमोन मावनायखौहाय आं हाया सिफायनो मावथारबायमोन गैलामोन ना रोदा नों दलद थायैयावसो जादों दा